मिथिङाव थांनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय दा माबानिफ्रायनो ओरै गेटथिं हानहरनानै बेगनिफ्राय फैसाखौ आंनि बेगाव सिखाव हाबदों बड'लेण्डनि उत्सबआव थांनाय माखासे सुबुंफोरनियाव खावबायबो खावबाय सिखावा ओमफ्राय UPPL नि माखासे मावथिफोरनिखौसो खावनांगौ जाहैबाय। माब्रै जादों गोबाङा भिडिअखौ नायजोबाखै नाथाय थारैनो नायजोबोब्ला बुजिगोन बिथांमोना मा खालामखो दासिमाव आरो बोरै आरो खायफानि गोबां खोथा खोनाफैदों हरनि 3थासोआव ओंखाम मोनजानाया बिनि मजायानो आलादा। जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायग्रोजोब। आंनि मुङा मुस्रि पुर्निमा बसुमतारी दिहिराज समस्तिनि UPPL नि अमेन सेलनि प्रेसिडेन्ट आङो आफाद बागानपारा ब्लकनि बिथांमोनाबो आंनो एसे अनसुंथाइ होदों ओरैनो साहा पानिफोर लोंलांनो होननानै दिहिराज समस्तिनि UPPL नि अमेन सेलनि प्रेसिडेन्ट आङो आफादगिरि ओमफ्राय नैबे 11 नाम्बार दाबायाव जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय मिथिङाव थांनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय दा माबानिफ्रायनो ओरै गेटथिं हानहरनानै बेगनिफ्राय फैसाखौ आंनि बेगाव मानि बेगाव 8,000 फैसा दंमोन ओमफ्राय आंनि डकुमेन्टस गासिबो दंजोबोमोन आरो आंनि हौवानिबो दंमोन आरो आंनि डकुमेन्टसखौ आंनो लाखाजोबो नालाय आंनावनो दंजोबोमोन बेखिनि लांदो ओमफ्राय कालेंदुवार समस्तिनि सारमोना UPPL नि मावथिफोरा बिथांमोना भेरगाव जिल्लानि बिथांमोना खांनानै एसे दा सहाय होदों आरो आंनो माबोरै बिदि लांनो मोननाय माने आङो उन्दुदोंमोन माबा उन्दुनाय माने बे लोगो खासेयाव उन्दुबाय थादों आरो जोङो सिटखौबो बिदि मोनखायाखै नालाय ओमफ्राय बे सिटआवहाय माबा खालामनानै बाज'नो ओंखारदों आङो बाज'नो ओंखारनानै लोगो सासेया दंमोन आरो खाथियाव ओमफ्राय बेहाबो थिग गोदो गोदो उन्दुलांदों ओमफ्राय बेहाथ' बिदि खरसा जानानै उन्दुखादों नालाय बेना खरसाखौनो हानहरबाय आं बाज'नो ओंखारनानै दुगैस्र'बोबावदोंसो आङो दुगैनानै फैनानै नैबे गस्लाखौ गानबाय थादों आरो गानबाय थाबा बे लोगो सासेनिखौ नैबे खिरखिजों हानहरबाय आरो खिरखिजों हानहरबा आं आखाइखौ नुहुरबाय बे आखाइखौ नुहुरनानै ओमफ्राय सिखाव होनबाबो गोसा होननो हायाखै आं गोसा होनाखै सिखावल' होनदों होनबा बे लोगोआ उनथिबाय आरो उनथिबा लानानै खारबायानो ओमफ्राय आंनि लोगो खबा बर' बिथाङा माबा खालामनानै होसोबा अन्थाइ खुबै हरदों आरो बे सिखावफ्रा ओमफ्राय आर'नाइ गांसेया बेयाव गोलैना थांदों ओमफ्राय आंनि इन्दि जि गांसेखौ लांबाय आरो इन्दि जिखौ लांदों बेखिनियानो ओमफ्राय नैबे बागानपारा ब्लकनि बिथांमोनाबो आंनो एसे अनसुंथाइ होदों ओरैनो साहा पानिफोर लोंलांनो होननानै बिथांमोनाबो खांलायनानै फैसा एसे होफैदों आरो बेखिनियानो गिबियावनो जों नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद होयो बे समाव थांनाय हरावहाय 3टा बाजाव दासो जोंनि वमेन्स UPPL नि आफादगिरि बिथाङा अलरेडि बुंबाय गावनि दुखुथिया खोथाखौहाय माबोरै फैसाखौ खावजाखो दा हरसे गाबबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो UPPL नि भेरगाव जिल्लानि फार्मार सेलनि आफादगिरिनि बानजायनायाव बिथांनि डाइरेक्सनाव जोङो सानबाय जे एसे एनै जोंबो एसे मदद होनानै जोंबो बै दुखुथिया बुरिखौहाय फैसा गोमानायखौ जोङो खांलायनानै बिथांनो होनो थाखाय जोङो बयबो सावरायबाय दा बयबो जोंनि भेरगाव जिल्लानि UPPL नि मावथिगिरिया फैनानै जि एसे एनै हायो बिथांनो जोङो अनसुंथाइखौ होबाय दा बिनि थाखायनो जोंनि UPPL नि मावथिगिरि गासै सोद्रोमाखौ आङो धन्यबाद होयो आरो बे समावहाय जों बयखौबो सांग्रां जानो थाखायबो जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय जिहेतु मैया दाखालिनिफ्राय सांग्रांथिनि थाखाय खौरां बिजोङाव होबाय थानाय जादोंमोन नाथाय दासिमबो सांग्रां जायाखै मा बुङो रायजो दा बिनि बिसय जों माथो बुंबावनो खारन बेसिकेलि जोंनि बर' मानसिफ्रा एक्सुवेलि बेफोरावहाय जों बांद्राय कनसियास जाया खोथाया नङा नंगौ बे खिन्थु हरनि समावहाय बेबायदि जागोन होनना बिथांमोनाबो सानाखैमोन जिहेतु जों बयबो बर'फ्राबो ज' दंमोन नालाय नाथाय बे समावहाय सिखावफ्रा खाबुखौ लाबाय बे हरनि उन्दुफुनाय समावहाय दा बेयो आनफर्चुनेट बेखौथ' दा बुंनोबो हाला दा जियानो जा दा सेकेन्ड टाइम जाहाथे बेबायदि जानो मोननाङाथो बेनि थाखाय बयखौबो आङो गुरै खावलायहरो जाहाथे सांग्रांथि मोजाङै जायो दा बेनि थाखायनो दा जिहेतु दिनैनि बे चेनेलनि जुगिदि दा चेनेला बयबो दानि जुगाव बयनिबो आखायावहाय मबाइलाव थायो दा बेनि थाखायनो बे मबाइलनि जुगिदैनो आंबो गुरै खावलायहरो जिहेतु फैसाफोरखौहाय बांसिन गोबाङा मानसिफोरा माने दानि जुगाव गुगल पे जाखायो गतिके बांसिन केस फैसाखौ लानाङा होननानै आङो बयखौबो गुरै खावलायहरो आरो जि थाखा फैसा दङ बा गावनि मबाइल दङ गावनि लागतिया बुस्थु दङ बिथांमोना बेखौहाय बिराद केयारफुल थानांगोन होननानै आं गुरै खावलायहरो आरो